खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 14 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। जिउ राहायारि महरै नोंथाङा नोंथांनि थांखिफोरखौ मोनफुंनायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा नोंथांनि बेथनखौ बांहोनो खाबुफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। वृषभ राशि। खामानिनि बेलायाव नोंथाङा लानाय हाबाफारिया माबा मोनसे मोजां जानो हागौ। गोनां सुबुंफोरखौ मदद खालामनाया नोंखौ खुसि खालामगोन। मिथुन राशि। नोंथाङा रांजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ मोजाङै सामलायगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। सम्पथि बायनायनि थाखाय समखौ मोजां नुदों। कर्क राशि। नोंथांनि बुद्धि आरो मावखान्थिया नोंथांखौ जिउ राहायारि महरै नोंथांनि बादायलायनायनिफ्राय आगानसे सिगां लाखिगोन। सिंह राशि। सासे सुबुंखौ हेफाजाब होनाया नोंखौ मोजां मोनहोगोन। दिनैनि साना नोंथांनि मोजां मोनग्राजों सम बारहोनो थाखाय मोनसे मोजां सान। कन्या राशि। जायखिजाया मोजां खौरांआ नखराव रंजाखांनाय लाबोनो हागौ। दावबायनाय समाव सासे उन्दै समनि लोगोखौ लोगो मोननाया जाथावना। गोनांथि जानाय सोरखौबा हेफाजाब होनाया मोजां जागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। नोंथाङा नागिरनाय खाबुखौ मोनगोन। बेनिखायनो साननि बांसिन बाहागो ला। खामानिनि बेलायाव थासारिखौ साबसिन नुनो मोनगासिनो दं, मानोना नोंथांनि खस्थ'आ मोजां फिथाय लाबोगोन। वृश्चिक राशि। बायजोआव मोजां नङै जानाया नोंनि खान्थिखौ गाज्रि खालामनो हागौ, बेनिखायनो एराय। खामानिनि बेलायाव थासारिफोरा सिगांथिं दावगानो हागौ। धनु राशि। नोंथांनि खामानि मावनायनि थासारिया साबसिन जानो हागौ। सोलोंथाइनि आयदायाव सोरनिबा लामा दिन्थिनाया नोंथांनो गोबां मुलाम्फा होगोन। मकर राशि। रांनि बेलायाव गावनि सिमांफोरखौ जाफुंहोनो थाखाय सेभिंस मदखौ अन खालाम। सांग्रां जानाया सावस्रिखौ मोजां लाखियो। कुम्भ राशि। दिनैनि साना मोनसे जुनिया सान जानो थांगासिनो दं। फिटनेसनि फारसे नोंथाङा गोसो होनांगोन। सम्पथिनि मोनसे मुलाम्फा गोनां रादायखौ दिनै रोखा खालामनो हायो। मीन राशि। नखरारि सोमोन्दोफोरा गोख्रों जानो हागौ, मानोना नोंथाङा सोमोन्दोआव नोंथांनि आबुं नोजोर लाखिगोन। नोंथांनाव रां फैबाय थानायनि जाहोनाव राङारि थासारिया गोख्रों जागोन। मोनसे सावस्रिनां आदार जानाया सावस्रिनि थाखाय मोजां।